तिनसुकियाव भारत सोरखार आरो इन्डियान अइलनि मोनसे जथुमानि गेजेरावनो मोनसे लाजिथावना जाथाय जायो। मेला सोलिबाय थानाय समावनो जौसानि उनथिंजाय थानाय स्क्रिनाव सोलियो गाज्रि भिडिअ एबा देहायारि सोमोन्दो खालामनायनि भिडिअआ। जाथाया सनिबारखालि तिनसुकियानि हटेल दा मेरिनायाव मिथानल गोनां M15 पेट्रलनि बेखेवनाय हाबाफारि जाबाय थानाय समावनो जायो। मिरु मन्त्रि रामेश्वर तेली, हादरसा सोरखारनि मन्त्रि सन्जय किसानजों लोगोसे इन्डियान अइलनि माखासे गोजौ मावख'गिरि तिनसुकियानि जिल्ला बेंगिरिनि नुजाथिनायावनो बे लाजिथावना जाथाया जायो। ओजोंहाय जाथायनि सोमोन्दै मिथिनायनि उनाव मिरु मन्त्रि रामेश्वर तेली बिथाङा जिल्ला बेंगिरिखौ बे बिथिङाव नायबिजिरनायनि बिथोन होयो। सोरनि लिहिमथिनि थाखाय जाथाया जानाय बेखौ जिल्ला पुलिस आरो क्राइम ब्रान्चनि मोनसे हानजाया नायबिजिरनायखौ जागायदों। किसकी गलती मानते हैं आप? कैसे हो गया ये? आपके वीडियो में जिस तरह से एक स्क्रीन जो चल रहा था उस पे एक असली वीडियो चला। ना मैंने देखा अभी तक प्रशासन क्राइम ब्रांच की टीम आया है, लैपटॉप सीज कर रहे हैं। लैपटॉप मैंने ऐसा कोई ना तो देखा है। क्राइम ब्रांच की टीम यहाँ पे क्यों पहुंची सर? सवालों का जवाब दीजिए। निश्चय मैं ये दृष्टिगोचर हुआ नासिल कारण मैं एजन इन्डियन अइलर व्यक्तिये भाषण दी आसिल। मैं तेर भाषणटोहे शुनि आसिलो, मैं स्क्रीन चोৱা नासिलो। पिছত मोर पी एजन काइले किबा एटा ओलाइছে আপুনি गम पाले ने? गम नापालो। निश्चय यदि ये হৈছে मैं दिया देखा ना और मैं इतिमध्ये DC ইয়াত বহি आছিলে, DC इतिमध्ये एनक्वायरी दिया হৈছে और यदि ইয়াত कोनोबा जड़ित আছে तार पर कठोरभावे कठोर व्यवस्था लব কাৰণে इतिमध्ये DC निर्देश दिছোঁ और इतिमध्ये আপুনি गम पाइছে क्राइम ब्रांचर मानुह इतिहात उपस्थित হৈছে।